बयनिसिमबो गोजोन हामलायनाय जासिहरबाय खुलुमबाय। बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव दासिमनि मोननैसो खौरां लाना फैदों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। बे समाव मोनसे बिग ब्रेकिं निउज। गोबाव सम बर' हारि एबा ट्राइबेल सुबुंफोरखौ गादबनो नाजाबोनाय ट्राइबेलनि नंखाय फोरमान बिलाइ लानानै ट्राइबेल सुबुंफोरनि हेंथा बाथ्रा बुंग्रा क'क्राझार लकसभानि एमपि नबकुमार सरनियानि एसटि मर्यादाखौ गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया बोखारनानै होबाय। थारैनो नब सरनियानि राजखान्थि मावनाय समा खैफोदाव सफैबाय। भारत भुटान सिमना ओनसोल बनगुरुमाव गोग्गो दै जगायथाय बिथांखि बेखेवनो साखाफारा गंगार हाजोनिफ्राय हायेनसिम बोहैबोनाय बरला दैमानि दैखौ उदालगुरि जिल्लानि सिङाव भुटान हाजो सेराव रायजो जाबोनाय सुबुंफोरा गोबां बोसोरनिफ्रायनो दैनि आंखालाव गोग्लैदोंमोन। बे थबथिंसे गोग्गो दैनि आंखालाव बेयाव थानाय रायजो राजाफोरा गोबां समाव खैफोदाव गोग्लैनो गोनां जाबोदों। बे आंखालाव गोग्लैनाय सुबुंफोरनो गोग्गो खालामना दै लोंहोनो आथिखालनि सरकारा गोबां बिथांखि लाबोदों। बेबायदिनो भारत भुटान सिमना ओनसोल खालिंदुवार रिजार्भ फरेस्ट सेरनि बनगुरुम जायगायाव खमैबो 20 कौटि रां बाहायनानै बानायना दिहुननाय बरला बां गामियारि दै जगायनाय बिथांखिखौ बेखेवनो थागथियारि खालामना दोननाय जाबाय। बेराफारसे मख'नो गोनांदि बे बरला गोग्गो दै जगायनाय बिथांखिनि सिङाव गासै गं 14 गामि ओनसोलनि 3,000 फ्राम नखर फोलेरखौ आवग्रिना लागोन आरो गोग्गो दै मोननो हागोन होननानै मिथिना मोननाय जादों। नाथाय रायजोफोरनि थाखाय माब्ला बेखेवनानै होगोन बियो दासिमबो थि समफारि जायाखै। 1994 मायथाइनि फेक इनकाउन्टाराव जिउ गोमानांनाय साबा सुबुंनि दुखुथिया न'खरनो गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया साफायाव 20 लाख रां खहा सुफुं होनो बिथोन होबाय। थांनाय 1994 मायथाइयाव तिनसुकियानि 18 पान्जाब रेजिमेन्टआ आलफा हाथियार लाग्रा आफादनि सोद्रोमा होननानै सन्देह खालामनानै साबा दायगैयै सुबुंफोरखौ इनकाउन्टार खालामदोंमोन। बे जाथायनि केसखौनो नायबिजिर गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया भुगिनांनाय न'खरनो दिनैनि समाव खहा सुफुं मोननांगौनि थाखाय फोसावबाय। बिब'नि हाबानि थाखाय बाजार खालामनो थांनानै लामा जाब्रबथायाव जिउ खोमाना लानांबाय सानै लाइमोना। धुब्री जिल्लानि तमरहाटनि मध्य पटलायाव जादों बे जाब्रबथाया। अलगजारिनिफ्राय तमरहाट फारसे बाइकजों फैबाय थानाय समावनो हरखाब गारिनि जाब्रबथायाव जिउ गोमायो सानै लाइमोना। जिउ गोमानाय सानै लाइमोननि मुङा राम गपाल राय आरो मनबला राय होननानै मोनथिना मोन्दों। जाब्रबथाय जानाय जायगायावनो जिउ गोमायो राम गपाल रायआ। ओरैहाय गुबुन सासेया मेडिकेलसिम लांबाय थानाय समाव लामा ससेयावनो जोबथा हांबोयो। आसामनि धेमाजियाव मेट्रिक आनजाद होगिरि सासे फरायसाया गावनि जिउखौ फोजोबनानै लादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला जिउ फोजोबना लानाय फरायसानि मुङा बिराज दत्त आरो बे जाथाया धेमाजि जिल्लानि नागाखेकिया गामिनि अंगनबादि सेन्टाराव जादों। जाथायनि सायाव नायबिजिरनाया दायो सोलिगासिनो दङ। नाथाय जिउ फोजोबनानै लानायनि जाहोनखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। बर'नि आंगो फिसा अपन नार्जारिनि दैदेननाय भारतारि आइजो जोलुर हानजाया एसियान फुटबल कनफेडारेशन आन्डार-20 वमेन सिजन काप क्वालिफाइ बादायलायनायाव नैथि खेब देरहासारनो हाबावदों। बे गेलेमुआव भारतआ इन्ड'नेसिया हादरनि हेंथायै बाहागो लानानै गेलेमुखौ 6-0 देरहासारनो हायो। मख'नो गोनांदि भारतआ फैगौ 11 मार्चआव ह'स्ट भियेटनाम हादरनि हेंथायै राउन्ड 2 नि बादायलायनाय गेलेमुआव बाहागो लागोन।